गिबियावनो बयखौबो मोनाबिलिनि खौराङाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनै मोनाबिलिनि गिबि खौराङाव दं 30 नं सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गावनि बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय गासै सा 400 गोरिब नखरनि फरायसाफोरनो 5,000 रांनि चेकखौ थाबैनो रानजोबनो थांगासिनो दं। दिनै एबा 1 एप्रिल खालि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय खारगाव गामियाव थानाय जोंमा लाइब्रेरियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सालाकाथि ब्लकनि गासै सा 21 फरायसाफोरनो चेकखौ फरायसा आरो दिथागिरिफोरनि आखायाव गथायनानै होदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्म आरो क'क्राझार जिल्ला आइजो गांखं आफादनि आफादगिरि दिफारानि ब्रह्म आरो सालाकाथि ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि फिन्नाय मोसाहारि आरो नेहाथारि आइला मोसाहारिया बाहागो लायो। दिनै एबा 1 एप्रिलनिफ्राय आसामनि गासै टल प्लाजाफोरनि टेक्सखौ 15% बारायनानै होगोन होननानै थांनाय 31 मार्चखालि नेशनेल हाइवे अथ'रिटि अफ इन्डियाया फोसावनानै होदों। मख'नो गोनांदि खाइगाराव थानाय राहा टल गेटआव कार, भेन, जिप आरो हारसिं दावबायग्रा रेजें गारि मटरफोराव 110 रांनि सोलायै 115 रां लानाय जागोन। खम लिरथायनि कमार्शियेल गारि मटरफोराव 175 रांखौ बारायनानै 185 रां लानाय जागोन। बेजों लोगोसे ट्राक आरो बास गारिफोरनिफ्राय 370 रांखौ बारायनानै 390 रां लानाय जागोन। बेबादिनो नाजिराघाटआव थानाय सनापुर टल गेटआव कार, भेन, जिप आरो हारसिं दावबायग्रा रेजें गारि मटरफोराव 125 रांनि सोलायै 135 रां लानाय जागोन। खम लिरथायनि कमार्शियेल गारि मटरफोराव 205 रांनि जायगायाव 215 रां लानाय जागोन। ट्राक आरो बास गारिफोरनिफ्राय 445 रांखौ बारायनानै 455 रां लानाय जागोन। गुवाहाटीनि खाथियाव थानाय बायहाथा रडनि मदनपुर टल गेटआव कार, भेन, जिप आरो हारसिं दावबायग्रा रेजें गारि मटरफोराव 90 रांनि सोलायै 95 रां लानाय जागोन। खम लिरथायनि कमार्शियेल गारि मटरफोराव 205 रांखौ बारायनानै 210 रां लानाय जागोन। ट्राक आरो बास गारिफोरनिफ्राय 420 रांखौ बारायनानै 440 रां लानाय जागोन। बेबादिनो नगावनि दब'खा टल गेटआवबो कार, भेन, जिप आरो हारसिं दावबायग्रा रेजें गारि मटरफोराव 125 रांनि सोलायै 130 रां लानाय जागोन। खम लिरथायनि कमार्शियेल गारि मटरफोराव 145 रांखौ बारायनानै 150 रां लानाय जागोन। लोगोसे ट्राक आरो बास गारिफोरनिफ्राय 305 रांखौ बारायनानै 320 रां लानाय जागोन होननानै नेशनेल हाइवे अथ'रिटि अफ इन्डियाया फोसावनानै होदों। बिटिआर ओनसोलनि गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मिशन बेखेवदों। बैफोर सुपार 50 मिशन जेरै सुपार 50 मेडिकेल, सुपार 50 इन्जिनियारिं, सुपार 50 एपिएससि आरो सुपार 50 इउपिएससिनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर मावख'लियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों सोलोंथाइ बिफाननि सेक्रेटारि अमरजयती बर्मनजों लोगोसे डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मआ सुपार 50 मिशन कचिंनि फोसावथायखौ बेखेवना एबा फोसावना होयो। दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरारि जथुम्माया नगाव जिल्लानि बाथौ थानसालियाव दिनैनिफ्राय जागायबाय। बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरारि जथुम्माया नगाव जिल्लानि औगुरि बेङेनाआथिनि कलियाबर जिल्ला बाथौ थानसालियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै सेथि सानाव गिबि हाबाफारि बायदियै थानसालि दरखंखौ बेखेवना होयो दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि प्रसेनजित बसुमतारिया। बेबादिनो फारियै थानसालि थारनाय, जेवारि फोजोंनाय, फुंबिलिनि आर'ज बायदि बायदि थिखानाय हाबाफारिनि गेजेरजों गिबि साननि हाबाफारिया जागायो। बर' हारिनि गुदि धोरोमखौ साबसिन हामसिन खालामनाय थांखिजों देउरिफोरनि सावराय मेल आरो थान्दै मेल लानाय जायो। बे दौरिफोरनि सावराय मेलनि गेजेरावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लायो आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गुवाहाटीयाव थानाय बाथौ थानसालिखौ 1,10 लाख रांनि स्किम होनायनि अनगायैबो आबुं जायागौमानि बोसोरफ्रोमबो राङारि मदद होलांबाय थागोन होननानै खोथा होयो। मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय। क'क्राझार जिल्लानि गेजेर गसकाटा गामिनि थागिबि चन्दन ब्रह्मनि मोसौआ दिनै फुंबिलियाव अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनायजों जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला फुंनि समाव चन्दन ब्रह्मआ मोसौखौ फोथाराव खाहैनायनि उनाव हरखाबै अखा आरो सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव मोसौफोरा जिउ खहा जायो।
बे सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव चन्दन ब्रह्मनि माथाम मोसौफोरनि जिउ खहा जायो। दानि समाव गोबां सुबुंफोरानो इउपिआइ पेमेन्टखौ बाहायो। बेखौ लानानै नेशनेल पेमेन्ट कर्प'रेसन अफ इन्डियाया माखासे गाइडलाइन फोसावनानै होदों। बैफोर गाइडलाइनफोरा जेरै गुगोल पे, फन पे, एमाजन पे आरो पेटिएमफोरनि सायाव। एनपिसिआइआ बैफोर इउपिआइ ट्रेन्जेकसननि सानफ्रोमबोनि ट्रान्जेकसन लिमिटखौ फिक्स एबा लिमिटेड खालामनानै होदों। एनपिसिआइनि बायदिब्ला इउपिआइनि गेजेरजों सानसेयाव 1 लाख ट्रेन्जेकसन खालामनो हागोन। बेबादिनो माखासे फिसा बेंकफोरा सानसेयाव 25,000सिमल' ट्रेन्जेकसन खालामनो हागोन। बेबादिनो एमाजन पेनि गेजेरजों सानसेयाव 1 लाख पेमेन्ट खालामनो हागोन। लोगोसे जेब्ला गिबि खेबनि थाखाय एमाजन पेआव रेजिस्टार खालामोब्ला 24 घन्टानि सिगाङाव 5,000 रांनिल' ट्रेन्जेकसन खालामनो हागोन। बेबादिनो फनपेआवबो सानफ्रोमबोनि लिमिटआ 1 लाख, लोगोसे सानसेयाव मेक्सिमाम 10 एबा 20नि गेजेराव ट्रेन्जेकसन खालामनो हागोन। लोगोसे गुगोल पेनि गेजेरजों सानसेयाव खेब 10 ट्रेन्जेकसनल' खालामनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।